खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना हो दे लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों सावरायगोन भारत सरकारनि अर्थात प्रधान मन्त्रिनि मोनसे गोदान स्किम दे लोगोफोर। बे स्किमनि सायाव आं नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना जाय फरायसुलिफ्रा मेट्रिक पास जानानै दङ, नोंथांमोना मान्थलि नोंथांमोना मास मोनसेयाव हौवासाफोरा बयसफोरा बेसेबां मोननो थांगासिनो दङ, नोंथांमोना 1500 दैलेख मानि भारत सरकारनिफ्राय PM मदिनि स्किमाव नोंथांमोना मोननो थांगासिनो दं। आरो हिन्जावसाफोरा गार्लसफोरा नोंथांमोना 2500 मानि 2500 नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर। बे जाबाय प्रधान मन्त्रि मदि बिथांनि स्किम आरोना लोगोफोर, भारत सरकारनि। दा नोंथांमोना बे स्किमखौ बोरैहाय एप्लाइ खालामनाय जायो आरो बेखौ नोंथांमोना बबे लिंकआव थांनानै एप्लाइ खालामनो हायो, आं बेखौ नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो। दा गिबियावनो बेनि अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आं लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोना। बेवहाय नोंथांमोना आं दिन्थिनि, बेनो जाबाय प्रधान मन्त्रिनि जि भारत सरकारनि स्किमनि अफिसियेल वेबसाइट दे लोगोफोर, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना मा खालाम, नैबे फाइन्ड स्किम फर इउ दङ ना, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोफोर ना। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि इन्टारफेस श' जासिगोन दानिया। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा हौवासा ना हिन्जावसा, बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै लानांगोन आरो बयस एन्ड गार्लस, बेयाव मेल एन्ड फिमेल। आं बेवहाय मा खालामनानै लानोसै, आं मेल नालाय आं बेवहाय मेलखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै आरो नैबे मेलखौ लोगोफोर। नोंथांमोना बेफोरबायदि सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो। मेलखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव मा दङ, नोंथांनि एज मानि नोंथांनि बैसोआ बेसेबां जाखो बेखौ नोंथांमोना नैबेयावहाय होबानो जाबाय आरो सेलेक्ट खालामनानै। आं बेखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। आं बेवहाय थुबाय, थुखांनायनि उनाव आंनि बैसोआ बेसेबां जाखो आं बेखौ नैबेयावहाय जास्ट मानि नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं जायखिया मोनसे होनोसै आरोना। आं बेवहाय 32खौ होनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे नेक्स्ट बटन नुदोंना, बे नेक्स्ट बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। दानिया क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय नोंथांनि सेलेक्ट इउर स्टेट ना, प्लिज सेलेक्ट इउर स्टेट दंना, नोंथांमोना बेवहाय नोंथांनि स्टेटखौ बेयाव सेलेक्ट खालामनानै ला आरो। बेनि उनाव नोंथांनि एरियाया मायाव गोलैयो, आरबान ना रुरेल, बेखौ नोंथांमोना प्लेन एरियाबा प्लेन एरिया, बेनिफ्राय हाजो एरियाबा हाजो एरिया, नोंथांमोना बेखौ होनानै लाबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेवहाय गिबियाव सेलेक्ट खालामनानै लानोसै, आंनि स्टेटखौ बेयाव आसाम नालाय आसामखौ क्लिक होबाय। बेनि उनाव नोंथांनि जि एरिया बियो रेसिडेन्सि, नोंथाङा जेराव थांनानै दङ बे नोंथांनिया हाजो एरिया ना प्लेन एरिया, बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं बेवहाय क्लिक होनानै लानोसै आरोना आंनिखौ। आं आरबान एरियाखौ होबाय। बेनि उनाव नोंथांमोनाबो जुदि आरबान एरिया बा आरबान एरियाखौ हो, आं जेरै होदों बेबायदि नङा, आरो रुरेल एरिया बा रुरेल एरियाखौ होबानो जाबाय आरो। बा आं रुरेल एरियाखौ होनोसै, नोंथांमोना हाजो एरिया बा हाजो एरिया, जायखिया बा प्लेन एरिया बा प्लेन एरियाखौ होनानै लाबानो जाबाय आरो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे नेक्स्ट बटन दंना, नेक्स्ट बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव आरो माखासे नैबेयाव कुइसन दंबावो दै, कुइसनखौ नोंथांमोना बेयाव मानि सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरोना। नोंथांमोना बेवहाय नैबेयाव दंना आदार्स एन्ड बेकग्राउन्ड, OBC बा OBC, बेनिफ्राय नैबेखौ नुदोंना नोंथांमोना, बेवहाय नोंथांमोना मा केटेगरियाव दङ, मा कास्टआव दङ, नोंथांमोना ST बा ST, SC बा SC, नै ST दं नालाय आं ट्राइबेल हिसाबै मानि STखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय आरो। खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नै नेक्स्ट बटन दंना, नेक्स्ट बटनाव खनसे क्लिक खालामनानै होबानो जाबाय आरो। आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबेयाव आरो कुइसन मोनसे फैबावबाय ना, नैबेयाव लिरखाना होदों नोंथांनिया मायबाफोर माने पार्सनेलिटि अफ डिसेबिलिटि, बेखौ नोंथांमोना न'खौनो होदो लोगोफोर। आं बेखौ न' होनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबेयाव न'खौ होनाय लोगो लोगोनो नैबेयावहाय नोंथाङा माइन'रिटियाव गोलैयो नामा, बेखौ नोंथाङा नङाबा नङा, नंगौबा नंगौ, आं बेखौ न'खौनो होनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना नैबे नेक्स्ट बटन दंना, बे नेक्स्ट बटनाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना होबानो जाबाय। आं बेयाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव आरो बेवहाय मोनसे कुइसन सोंबावदों, आर इउ ए स्टुडेन्ट, नोंथाङा स्टुडेन्ट नामा, स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट होनदो, स्टुडेन्ट नङाबा स्टुडेन्ट नङा, नोंथांमोना स्टुडेन्ट बा स्टुडेन्टखौ होनानै लाबानो जाबाय ना लोगोफोर। आं बेवहाय आंनिया माने फरायनाय लेभेला जोबथ'बाय नालाय आं बेवहाय माने आं स्टुडेन्ट नङा नालाय आं बेखौ न' होनानै लाबाय आरो। नोंथांमोना स्टुडेन्टबाथाय नैबेयाव येस होनानै ला, आरो स्टुडेन्ट नङाब्लाथाय न' होनानै ला दै लोगोफोर।
आं बेवहाय न'खौ होनानै लाबाय। बेनि उनाव आरो नोंथांमोनाव बेयाव सोंबावदों नै कारेन्ट एमप्लयि स्टेटास बेवहाय नोंथांमोना सोंदोंना आनएमप्लय आरो एमप्लय दंना नोंथांमोना बेयाव आरो सेल्फ एमप्लय दङ नोंथांमोना मानि थाखाय बेवहाय बेखौ एप्लाइ खालामनो नागिरदोंना आं बेवहाय नैबेखौ आं होबायना सेल्फ एमप्लयखौ होनानै लाबाय आं। बेनि उनाव नोंथांमोना नैबेहाय नेक्स्ट बटन दंना नेक्स्ट बटनाव नोंथांमोना क्लिक खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। दानिया क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनि अकुपेसनखौ सोंबावदों दै लोगोफोर नोंथांमोना स्टेपआ मोनबैसे जागोन बेवहाय 1 2 3 4 5 6टा स्टेप जागोन दै लोगोफोर। बे 6टा स्टेपखौ नोंथांमोना कमप्लिट खालामथारनांगोन आरो आं बे अकुपेसनखौ मानि सेलेक्ट खालामनानै लानोसै आरोना। बेवहाय नोंथांमोना जायखिया नोंथांमोना एक्स सार्भिसमेन आरो बिदिनो हेल्थ वर्कारफोर दङ बेबायदिनो नोंथांमोना माबा मोनसे मावोब्ला बेवहाय होनानै लानो हायो आरोना लोगोफोर। आं बेवहाय दा बर्थमान जेबो मावथ'वा नालाय आं बेखौ न'खौनो होनानै लाबाय। बिनि उनाव नोंथांमोना बिपिएल केटेगरिनि नामा होननानै सोंदों नैबे सेकेन्ड अप्सनाव नोंथांमोना नङाबाथाय नङा नंगौबाथाय नंगौ येस होदो नङाबाथाय न'खौ होदो आरो आं न' होनोसै। बेनि उनाव नैबेयाव आरो सोंबावबाय नोंथांनि फेमिलि एनुवेल इनकाम्स नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखा 1 लाखनि बारा नोंथांमोना बे फेमिलि इनकामखौ होनो नाङा दे लोगोफोर। आं बेवहाय जायखिया होनानै लाबाय फेमिलि इनकामखौ एनुवेल इनकाम आंनिया हमनानै लाबाय आङो 80,000खौनो होनानै लाबाय 1 लाखनि बारा होनो नाङा दे लोगोफोर आं खिन्थाखाबाय नोंथांमोननो। बिनि उनाव नोंथांमोना नैबे साबमिट बटन दंना साबमिट बटनाव क्लिक खालामना होबानो जाबाय आरो साबमिटआव होबाय। दानिया पेजआ अपेन जाबाय। दानिया नोंथांमोना बेवहाय जुदि स्टुडेन्टनिया जुदि एप्लाइ खालामोबा नोंथांमोना स्टुडेन्टनिया बेवहाय अपसना ओंखारगोन आरोना लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना नुबाय गोबां मानि प्रधान मन्त्रिनि स्किम बेवहाय आपडेट जानानै दं आरो लोगोफोरना नोंथांमोना जायखिजाया मोनसे नोंथांनि गोरोबनाय स्किमखौ बेवहाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोरनि गोबां दं दै लोगोफोर। आं नोंथांमोना जेखौ एप्लाइ खालामनो गोसो बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होबानो जाबाय। जेराव नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसो जुदि बेखौ एप्लाइ खालामनो गोसोबा बेवहाय क्लिक खालाम आरो बेखौ जुदि एप्लाइ खालामनो गोसोबा बेखौ क्लिक खालामनो हागोन। नोंथांमोना नेसनेल पेन्सन स्किमबो दङ बेबायदिनो गोबां दं आरो लोगोफोर ना बेवहाय गोबां पेज दङ। लास्टआव नै नायबाथाय नोंथांमोना नुगोन बेयाव 1 2 3निफ्राय 7सिमहालागै पेज बेवहाय दङ आरोना लोगोफोर। नोंथांमोना जि नोंथांमोना स्किमखौ एप्लाइ खालामनो गोसो बा जि क्राइटेरियाजों नोंथांना गोरोबो बेखौनो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरोना लोगोफोर। बेयाव 64था टटेल स्किम दं नै होखाना लादों 64था स्किम दङ। नोंथांमोना बेखौ बासि स्टुडेन्ट बा स्टुडेन्टनिखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोरना। आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय। दा आं फुल प्रसेस नोंथांमोननो आं दिन्थिजोबनो हायासै मानि बे स्किमखौ बोरैहाय लामारनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हायासै। अब्लाबो आं जुदि नोंथांमोननो भिडिअ नांगौबा नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिहरगोन आरोना लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ खावलायहरखाबाय। दा जिखियानो जाया दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे स्किमाव जुदि इन्टारेस्टेड माने गोसो गुदुंब्ला नोंथांमोना गावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। दा गोजोनथोंसै दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन। थेंक इउ।